नागिरनायनि बायलि माखौ मोनबाय थागोन अबाय फैदों नोंसोरलाय हेल' लोगोफोर नै लास्टनि जों बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव लास्ट सफैबावबाय जों दिनै खनसे लास्ट प्रग्राम नायफैबाय नाइट प्रग्राम हालदैयाव दंफैयो हाय दिनैसो लास्टआवसो बेहा बेस्रा नुवासैना दिनैथ' सल'सोखौबो नुथायासै जोङो लास्ट फैनाय ना थांबाय मालाय कालसार प्रग्राम नायलांसै आरो नाइट प्रग्राम ना बे आब' सिलेखामोनखौ नायलांसै जों बिसोरखौ नायनानै गोजोनलांसै दे जि दानो गोरों ना बबिन खालामनाय ना मा होनोमोनलाय जिखौ दे जाबायना थाबाय आबाद मोनसे बेथ' सल'फारि आरो सानदांगा नै सानदांगा बे मा जायो बड'लेण्डआवबो गान्दा फैबाय नै वा आयौ एथ' गिदिर गङाबो आं उनावसो नुदों बे लिरनायखौ बबे जायगायाव दं नोंसोरो मानासाव ओमफ्राय दादा मोनसे आं दानखाबाय थैगोन ना मागोन मिथिला दांसाय सौना मायो एरखोजागोनबो लास्ट जोब्बाय मैदेरबो दंमोन ना थिंजाय ओरै मैदेर दं खेबजादो फट' खेबजानो नालाय मैदेर दं मैदेरखौ खेबहैनो गान्दा टाइगार माने मैदेराव जों जिरायनानै थांग्रा बेनोब्रा बेलाय बेखौ देखायदों मैदेर नाम्बा बेखौ फ्रियाव मोनो गैला बेस्रा लांजोबसिगोनसो दिनै लांसिगोन ना मा दं बुंसाय दे मोख्रा दङ सना खालारनि हाजो दङ मा होनोमोन मैनो मा आदार दङ नों मैनो मा आदार दं दाउब' जि मोजां जाबावदों जोंना आदार दं मा दं खोन्था दे दाउराइ दं ओमफ्राय बायदिसिना दंजोबो आरो दाउब' हाजो बैखौ मा होनोमोनलाय मोनाबाय नालाय दाउराइ नङा माबाया अस्ट्रिच नङालै माबा डाइनासर नङालै आयु नै जोंना फैद' थांसै जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय गैला एबार न'आव थांसै ओइजों थांगोन दुनियानि लास्ट जोंनो जाबाय लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय।